आखायाव आरो बारा सम गैलिया 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया जोंनि खुगानि गोदै रावा रावजोंबो समानै बे समाव 100 जौखोन्दो जाफुंसार महर मोननो हाबाय। फैगौ 4 आरो 5आवनो आबुं महर मोनसिगोन बानजाय आफादनि गाहाय लेंथुमगिरि जौस्रां बर'नि फोरमायथि। बे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ जि खुंफुंनो थाखाय जि हाबा मावनाय बियो अलमोस्ट जोबनायनि लामायाव। जोङो फोथायदों फैगौ जानुवारि दाननि 4 एबा 5 अक्ट'नि आगोल जों फोजोबनो हाहैगोन। रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लाफैनायनि जाहोनाव जथुम्मानि आबहावा सोरजिनो हानाया बियो जोंनि थाखाय खाफाल गोनां। ओनसोलनि गासै रायजो राजायानो लैहोर फैनानै खामानि मावदों। मेंनो रोङै बायदि बिथांमोना खामानि मावगासिनो जोङो थुलुंगा होदों जोंखौ। बेखौ नुनानै दायो जोङो जथुम्मानि मोनसे जि थासारि आबहावा बे मोनसे सोरजिखांबाय। बेखायनो खोब आंहा फोथायनाय दङ बे जथुम्माया थारैनो जोङो मोनसे गाजा गोमजायै खुंनायाव जाफुंसार जागोन। आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ बिबानगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावगोन। मानो होनब्ला जोंखौ बे जथुम्माखौ खुंनो जि खाबु होबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा गोसो सिंनिफ्राय साबायखर बावगोन। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 6 साननि थाखाय दिन्थिफुंसालि लाखिनायखौ फैगौ 6 जानुवारि खालाराव बेखेवना होफैगोन मिरुनि मन्त्रि पबित्र मार्गेरिटाया। जथुम्माजों लोब्बा लाखिनानैनो मोनसे दिन्थिफुंसालि लानाय जादों आरो बे दिन्थिफुंसालिखौ जोङो जुदिও मिरु थुनलाइ आफादनि गुबै जथुम्माया 10, 11, 12 सानथामनि हाबाफारि लादों। अब्लाबो 9 जानुवारि खालि सानसे सिगां उदालगुरि जिल्लाया गावसोरनि बोसोरारि जथुम्माखौ खुंगोन। बेजों लोब्बा लाखिनानै जोङो देग्लाय दिन्थिफुंसालिखौ जोङो 6 दिननि थाखाय खालामनाय जादों, 6 साननि थाखाय खालामनाय जादों। बेखायनो जोङो 6 जानुवारि खालिनो मोनाबिलिनि 3 बाजियाव बेखेवगोन आरो बेखौ मिरु थुनलाइ आफादा जोंनो फोरमायहरदों। बे बेखेवगिरि महरै भारत सरकारनि मन्त्रि बिथां पबित्र मार्गेरिटा बिथाङा बेखेवफैगोन। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। आरो बे दिनखालिनिफ्रायनो जोंहा गेवलां हाथाइ मोनसे लानाय जादों। बे गेवलां हाथाइखौबो बे खालिनो बेखेवगोन। ओंखायनो आसा फारिदों बे जथुम्माया थारैनो मोनसे बयनिबो गोसोआव रंजानाय, बयनिबो गोसोआव एसे गोसोथाथाव जाहैगोन। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन थावनिफोरनि रायजो राजाफोरनो बर'नि थियेटारखौ दिन्थिफुंनो थाखाय बानजाय सोरां मन्जु आरो आयदाखि थियेटारखौ दिन्थिनो थाखाय थि खालामनायबो जादों होनना फोरमायदों बर' बिथाङा। जथुम्मायाव गोबां हाबाफारि लादों। थुनलाइनि सायाव सावरायनाय सेमिनार, गोबां बिजाब बेखेवनायनि हाबाफारि आरो मोनसे मख'नांगोन दि बिथांमोना जोंनो खबर होनाय बायदि मोनथिहोनाय बायदि गुबुन माहारिनि सुबुंफ्रा बर' रावखौ सोलोंनानै बर' रावखौ फरायनानै बर'नि बिजों फरायसालि एबा फरायसालिमाफ्राव फोरोंगिरि महरै खामानि मावदों एबा बर' रावखौ बाहायनानै जेब्ला गुबुन माहारिनि सुबुं बिथांमोना ज' जानानै बेहाय मोनसे सेमिनार लागोन। बे थारैनो जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना बाथ्रा। आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो देग्लाय मोनसे आलादा हाबाफारि लादों होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। मानो होनब्ला जोङो बेहाय थियेटारबो दिन्थिनो एबा जायफ्रा थान्दै महर फैगोन आसामनि बादै गुबुन ओनसोलनिफ्राय गुबुन रायजोनिफ्राय बिथां थान्दैमोनफ्राबो जाहाथे नुनो खाबु मोनो बर' थियेटारखौ। बेखायनो सोरां मन्जु आरो आयराखि थियेटारखौ जोङो लिंनानै लाबोदों। बिथांमोना 7, 8, 9 आरो 8, 9, 10 बे सानब्रै हाबाफारियाव बिथांमोना दिन्थिगोन। बेराफारसे बर'नि गागि आरो जाखांफु देंखोगिरिफोरजों लोगोसे मुंदांखा बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि मनाली ठाकुरजों लोगोसे सलिखा बसुमतारी, बिग्राय ब्रह्म आरो
हादरनाङारि मेथाइ रोजाबगिरि मिलन नेवार मोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ दिनैनि सानाव मिथिहोयो हाबाफारिनि गाहाय लिंथुमगिरि जौस्रां बर'आ। हानजा आफादनिफ्राय देंखोगिरि लिंनाय जादों आरो जोंनि जि गागि रोजाबगिरि जेरै बिग्राय ब्रह्म आरो बिदिनो सिखांफुनाय बर'नि देंखोगिरि बिथांमोना 11 जानुवारि खालि मोनाबिलियाव पारफर्म खालामगोन। बिनि अनगायैबो 12 अक्ट'खालि मोनाबिलियाव सुलेखा बसुमतारी आब' बिथांजों लोगोसे बलिउडनि सिंगार मानालि ठाकुर फैगोन। बेजों लोगोसे इन्टारनेशनेल सिंगार बिनिनो बे ओनसोलनिनो बे हालामनिनो सासे रोजाबगिरि बिथां मिलन नेवार बिथाङाबो बै 12 तारिखआव एबा 12 जानुवारि खालि मोनाबिलि हारिमुआव मेथाइनि देंखो होफैगोन। बिब्दिनो जोङो आरो मोनफ्रोमबो दिन्थिफुंसालियाव मोनसे जौस्रां बानायनानै बेहायबो हारिमु दिन्थिफुंनाय सोलिबाय थागोन। गेवलां हाथायावबो जोङो मोनसे स्टेज बानायदों, जौस्रां बानायदों, बेहायबो रोजाबनाय मोसानाय जाबाय थागोन। बेजों लोगोसे गाहाय जौस्रां बेहायबो मोनाबिलि 10 तारिखनिफ्राय ओनसोलनि थानाय जेब्लानाखि देंखोगिरि मोसागिरि मोसाखावरि रोजाब मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ जोङो पारफर्म खालामनो थाखाय मोनसे डिजाइन बानायना दोनखानाय जादों। बे समाव अदालगुरिनिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'सा।